morning guys. नै फुंनि साहा लोंखांबाय नानि ओरैनो एसे चकस जानो लुबैदोंनो ब्रेकफास्ट नायनोसै मा जानाय जायो नानिनि क्लासबो दं दिनै ओमफ्राय मोनसे बाथ्रा नोंथांमोनानो शेयार खालामनो नागिरदों सानदोंसो फाइनल जाथ'वाखै किन्तु एटलिस्ट सप्तानै सप्ताथामनि उनाव न'आव फैनो सानदों बिदिनो मास मोनसेसो हजों थानानै खामानि मावनोसै सानदों एसे जाना जाया प्लाना नायनोसै बोरै जायो किन्तु नोंथांमोनाजों बेरफुंजानि शेयार खालामनो सानदोंमोन आं Say good morning Maher. Good morning everyone. Welcome back to channel Asakalam Mata. Ang tamang yeno ani muna. Maher. वो क्या है आपका? फोन है. फोन है. सुपर. ठीक है. ये कितना है? 8. चलो 8 लिखो. नहीं आता है? आज नहीं खेलोगे फिर. आज आपको होमवर्क करना पड़ेगा. 1-6 लिखो. अच्छा लगा? चाहिए राइम प्ले खाला भाई बताई नानिया. दम. एक गिरेगा. Now children, I'll wind up the session and we'll see you tomorrow. Tomorrow you are having class, right? So we'll see you tomorrow. चलो बाय बोलो. Bye. Bye. जोंनि सिमांफ्रा मोगथां जानो हायो जुदि जोंनाव कारेज दङबा बेखौ परसिउ खालामनो थाखाय. With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ. नै नानिना क्लासा जोब्बाय ओमफ्राय साइडआव खामानि खालामगासिनोमोन. ओमफ्रायथ' न'आबो साफ साफाय जाजोब्बाय. नोमबाजैया मालाय मिटिङाव दं. नानिया स्टार्ट जाबाय गेलेनो. Sorry, खेलेंगे. ओके. दे होमबालाय अफिसनि एसे खामानि खालामगोनसै. नानिजोंबो साइडआव गेलेफानोसै. दिनैनि दिनखौबो स्टार्ट खालामदिनि दे. नोंथांमोना नायलांदो. नूरानी किसके साथ खेलेगा अभी? पापा उधर भी सामी के पास जाया था और देखो चेयर पे है. वो कुछ नहीं करेगा मम्मा. क्या? ठीक है आप पी लो. वो चौकस पे कैसे बी आ गया था? घर बनाया उसने मम्मा. किसका घर? अपना घर. बी का घर. बी का घर. फिर मम्मी ने बी का घर फेंक दिया. बेरेबाया मोनसेल नङा मोननै लादों मोननै डब्बायाव बोरै लाखोथाय. दाख्लैथ' मोनसे सिफायबायमोन आं नै मैया नोमबाजै नुनानै मोनसे आर सिफायबावलायबाय. बेरे फैगासिनो बे मासेयानो फैगासिनो. घर किससे बना था बी? बी हाँ. मिट्टी से. मिट्टी से. हाँ. नायगोन बेरेया फैनानै आर बाहा लाफिनलायबाय सिफायबाबो आर बानायफिनगासिनो. चलो ठीक है मैं खा लूंगा फिर. मैं भी नहीं खाऊंगी सब्जी. चलो स्नान करेंगे अभी. मैं आपके ऊपर गुदगुदी करती हूँ. मैं आपके ऊपर गुदगुदी करती हूँ. चलो पापा खाना करेंगे. ऊपर गुदगुदी करती हूँ ना. नहीं गिर जाएगी. चलो ताना करेंगे. ओके चलो तो गई गिरनी. If only I had listened for a while. बैग लाना ने मुंह पे टांगने ना किधर किधर जा रही है तू? मैं ऑफिस जा रही हूँ. ऑफिस. फ्रेश जाखांबायलै ओंखाम जायो दिनै जोंना मा दंथाय र' देखायनि नोंथांमोनानो. ओरैनोथ' बान्दा कफि एवनो होनदोंमोन नोमबाजैया मैयानि एसे दङ बान्दा कफि एवनाय ओमफ्राय नैबे रासम जाहैबाय छाछ ओमफ्राय बाद बाखिखौ मिथिदो नोंथांमोनहा जेखौ देखायनो हाया. नानिनो दाउदै ओमफ्राय आंहा एसे साइडआव. रसम कैसा है? अच्छा नहीं है. किसने बनाया? पापा ने नहीं बनाया रसम. मम्मी ने बनाया. आपने बनाया? नहीं मम्मा. अच्छा नहीं लग रहा. अच्छा नहीं लग रहा.
जागोन जोंनि नानिजों आंजों जागोनसै नै होमबासो दायो कलावनो दंगासिनो बिसिना कल मीटिंग मा होननांगौ पापा वो आपने फ्लावर क्यों वो टेबल पे रखा वो इनू गिरा था ना इसलिए टेबल पे रख दिया त्यसले जागोन जोंनि रायजोजों गार्स दामोनसै वो जो हमने आपने बहुत ज्यादा हेडबाथ किया ना शावर से तो पानी निकल गया बाहर ऐसा क्या हाँ। ओयो बाथरूम से पानी निकल गया हाँ आपने ठीक से नहीं क्लोज करा था मैंने वो थोड़ा आगे रखा था वो नीचे गिरने वाला था अभी फिर It doesn't help. मम्मी It will not spoil. मीनू को क्या चाहिए Cool. वो क्या है गोल गोल कौन सा गोल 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 मतलब आपको मालूम है ना मुझे नहीं मालूम ना गोल अब नाम बताओ स्टिकल्स स्टिकर्स जाने वो गोल नहीं गोल किधर है उधर जाना ठीक है हाँ फोटो लाना को नानी और मामा लेट देंगे मशरूम लो ना मशरूम लो आजा हम जाएंगे ठीक है इधर होल्ड करो मामा इधर चेहरा नहीं दिख रहा है इनका नीचे करो ना अभी क्या लिखा अभी आपने? चीयर्स करो मशरूम है. ये मशरूम है. चीज करो चीज बोलो चीज दिखाओ अभी मशरूम ये क्या है नहीं मशरूम ने भी है ऐसा लिखता है मशरूम हाँ मशरूम I would have told you I miss your smile. Assam government to provide scooters to 22,000 girl students with first division marks in class 12 exams. बेजायबाय India Today नि news तने जाय बेखौ नायदों मोजाङै फरायखा मोननो हागौ नै नानिया जोंना बिराद सिरियास सिनेमा नायगासिनो कैसा है मूवी अच्छा है हैं कौन है ये हीरो कौन है विल स्मिथ आपको मालूम है विल स्मिथ कौन है हैं मालूम है वाओ मिन्थिनो हासला विल स्मिथ दा सोर बेरेनि डेडिकेशनखौ मानिनांगोन नायनोसै बे सानसेनि खामानि खुन्नैसो सिफायबाय होमबाबो नै बानायफैफिनलायबाय बेखौ दिनै सिफायगोन आरो गाबोन बेखौ बानायफैफिनलायगोन मा खालामनांगौ होननाय जोंना नानिया ना गोरान एवनाय होख्लायगासिनो मैयानिफ्रायनो आंजों नाय कुछ नहीं देले लोगोफोर नानिया जागोरबाय ओमफ्राय नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ सब्सक्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयर खालामनो दाबाव until the next one take care bye bye goodbye I thought of you as a friend who can't let go. But when you left, I could feel it.